তিনি আগস্টनि चिदक सालमारि चार्जल फुंनि दामची ताम्मानि जरानि सिमि दीपर दाम थामसति ब्रैजि ताम्मानि जराव कुरुचुग्या नुखुंनि खरक सारा थामची थाम बर रत्न 10 केजि ख्लायै माइरं बागिलायखा बैरागि दगान तिप्रामथा बदल असाल जतवै 2400 केजि माइरं बागिलायखा खेदेर नाल भेमराछड़ा उत्तर चेलागां पूर्व दलमा पश्चिम दलमा पाहाड़पुर बरबरिया दालाक मालबासा पूर्व मालबासा रग करिचुगिया अंगै तंगनाय रग्न माइरं बागिलायखा माइरं बागिनाय अंगै थांमा जगैखा तिप्रामथा बदलनि करबुक ब्लक सेक्रेटारि विशाल देव बर्मा तंग आशिराम रियाम खबै TWF नि आदंजोग संग्रह तै तंगो मालिता मोहन त्रिपुरा परेन्द्र त्रिपुरा चाकतुं त्रिपुरा कापसिराय देबबर्मा असाल वानसा थुरुक रियां जमातिया देबबर्मा त्रिपुरा रग्न माइरं बागिलायखा जाति पाति नायावै Ini parah lah bro. Itu bom mai rumah ya beke ma tuh lah. Mai rumah pe khak chang han teh. Ini bom mai rumah ini rose poro bok kami. Ma? Raja. Nung tini bom jangan ma fai mani. Bom jangan fai. Parah boro. Ilom boro. Tini orang temani ma fai. Mai rumah ni ma fai ko. Coba. Tini mai rumah lah han deh neng. Mai rumah boleh berkabai ke ma tong ka. Hama ko. Aku pas sumber raja pa. Ah. Mai rong subaru pai. Raja. Raja na. Tini normal ma ke Roma hai ke sekang pro kaisa se ro phai meng de ta. Wacha. Saru pai ba. Aprole. Ah. Oh, cela gumi ko. Parah lah bro. Tini ro mani bok i pai lemi. Tini ro man bok i pai lemi. Oke, bom mai rong. Jamai janai. Ke mai rong me ma ye beke ma tong halang kale. Khak chang lo ma to ma. Bo mai ro reference lo spo. Abola jana si jaya. Paharpur. Paharpur kunjo koloni. Tini mani boy ro ma phai me. Tino mai rong nai jam ma. Jama tia de. जों तैयारी माइरंगो कायसा जागो सिनि साब जोनाल अफिस गानो जों फाइमानि नर जतन साइमानो सिनि बुबागारानि दागि जागबाय जों तिनि बिना आइडियोलॉजी बाय जों सलिबिनो तिनि प्रति बछरनो जों आगस्ट मानो जों माइरं डिस्ट्रिब्यूट खायो माने माइरं जों गोरैनो खुंनो चुबा सग्रियो तो मानिगे सिनि कायसा प्रति बछरनो जों करबुक तिप्रामो थानिंगै बरेगि दुगान जों जत जागानो चुबा चुखायो गे जों बुबाग्रानि आशीर्वाद बाय जों तिनि अरनि लिडार बाय जों सालायगा सालाय जों अर 10टा बिसि तिनि तिनि माइरां एरियाव अमो नतुन बाजार मालबा साइन जागो जों तिनि 10टा बिसियो जों माइरं जों तिनि बागो एव जागो 7टा तिनि पूर्व दुलमा पश्चिम दुलमा पाहाड़पुर आरो 3टा खलाय जों टोटल 10टा पन्चायत जों बांनाय जों आरो चिनि अ जागा फाइमान जा फाइजा चिनि खुद बरम गनां चिनि वाइस प्रेसिडेंट मल्टा मोहन त्रिपुरा ते नरक जतन सिओ नरनि खासुकसा चिनि खासुकसा चिनि बरम गनां एक्स कैंडिडेट प्लस ताबुक चिनि जोनाल चेयरमैन चिनि बरम गनां आता आशिराम रियां ए चिनि अरो करबुंनि फाइमान जा फाइजा चिनि सीनियर लीडर चाकतुं त्रिपुरा ते YTM नि लीडर परेन्द्र त्रिपुरा ते चिनि आखुक सतेन जय रियां जों बेलेन खाथिदा चिनि के अ जागा चिनि सार दं पलिमोहन सार ते दुइ चेयरमैन 3 चेयरमैन दंसिन अरो आंबो मुसालिया बेलेनो जों खाकसांखा तिनि लुकुराव बाय मालायै हा जों प्रति 20टा बिसिओ जों टोटल 24 कुंटल माने 2400 केजि जों माइरं अ आगस्ट 20 तारिखआव बिसिं जों पायरनाय बिनि फरे जों ते 20 कुंटल जों बागफिनाय जारा एकदम चुकसुगिया जागाव जों बागफिनाय अकावबो जों सालायखा गाबोदत जों मनो 20 तारिखआव बिसिङावनो जों क्लियर 2400 कुंटल माने 24
कुइन्टेल जों माइरं डिस्ट्रिब्युट खायफानिता हमनो सावै आंनि कगनारनाय बुबाग्रानाव आं तेवैसे हामबायरनाय बुबाग्रा निनि जे आसामाव जों निनि नाहारमुंनो तैनो जों निनि आइडियोलजिनो तैनो जों सिनि टिप्रा माथरक सामुं खालाय दङ आं साव जे चिनि टिप्रा सारक जों कायसानि कायसा ता सरा लायखोदि तामनि गांगे चिनि बुसकाङाव कतरमा प्रब्लेम फाइट दङ प्रब्लेमनो सल्भ खायनायनि बागैसो बुबाग्रा ताबु टिप्रासन बाय फाइट खाय दङ नरक जतनो चिनि टिप्रा सारक जतनो बुबाग्रा न लगिरे थों हमनान सय आंना অবনকে দালাক সাতজনান ও সাতজনান বেশিতে চিনি টিপ্রামতানি ওয়ারিয়াসরাও বিশেষ করে গরম জানা গর্ভব বেড়াজি দোকানি বিশাল দেবরমানি নেতৃত্বে তিনি ও অমরপুর আনসাইও 10টা বিশিনো যে এডিসি এরিয়াও যে করি দङ মাইরং বা খানমানি বাগে বেলে বেলে কেবনা হামবাই তাই হাস্তেনি লোকরনো অপনো ক জানা মসো বিশেষ করে চিনি বড় তো করিনো বিশি গোबां তাবুক মাসায়া মানুয়া সামুলু মানথবিয়া ओमफ्राय माइरं सेसा मानफोरनो अनेक माने कस्त खालामनांगौ अब हायरनाव बिनि नेतृत्वे दिनै मांनाव जों गोबां बाग मैयाफोरनो किसि सामफोरनो जों जे गोरिनो रिमाखा आबनो जों थादोंखौ आबन बागै आगामी दिनाव जों तेबो बागना हिनेसिनि बरम गोनां बिशाल देबरमा कग्रि थांखा आरो आगामी दिनाव जारा माइरनोबो गोरि दङ रिजां बागै जायगायाव दङ आरो रिजागनाय आरो अर तिनि फाइ माजा फाइनान्सिनि अ दालाक बिसिनि चेयारमेन बुरबा बिसिनि चेयारमेन निनि मालबासा बिसिनि चेयारमेन अब हाके गोबांमा फाइजाक सेनि नेतृत्व सेनि जुनालनि भाइस चेयारमेन मलिता बाबु तै कलिनि मोहन जमातिया ब टिप्रा मथानि बब वारियर्स कैसा सिनियर लिडार बनबा हामबायदियो तिनि जोंबो फाइ मानजा फाइमान बागै आबन जारा तिनि फाइनि रनो अबनो कक कचांना मुसो अबोइतो सारा बसो जाय मेया सालसाफा नरो जानानि उन्थं अबसे सिनि कचारमु बाचिनि माया आबन बागै जों बुबागानो अबनो हामबाय मारियो कारण बुबागा दं दिनै अम हाय माइरं बागनानि सारा टिप्राव सोरुंलायि अनेकटा बर बागलाय दं किन्तु ताबु सुजराते चिनि मथासंके थागियाख आरो जों अमबाय बुट पाइमानिया अबबाय जों अब बुट माननानै आबो कगिया जों करि रमानके जों खासाव चिन टिप्रा सावनो जों हामजागौ ए कारनो बुबागाव हामजागौ आबनो तैनो तिनि अब सामु चिनजामाने आबसु साइनो आइनि कौनो बायसिने जतन हामबाय पश्चिम तुलुमाते पूर्व तुलुमा पञ्चायतनो सबायजाक अर तीनटा पाहाडफोर तीनटा जागायाव जों दिनै माइरं बाखा अर फाइ अर जोंनि DWFनि प्रेसिडेन्ट बरम गोनांजों जोंनि सुक्तारानि बर्मा ए जोंनि बरम गोनांजों सेन्ट्रेलनि सेक्रेटारि नितिरं रियां ए खुद अरनि जोंनि जुनाल चेयारमेन ए थांनायाव जोंनि एक्स कैंडिडेट बरम गोनां जोंनि आटा श्रीराम रियां ए जोंनि भाइस प्रेसिडेन्ट मल्टा मोहन त्रिपुरा ते जोंनि वारियर्स दङ जों जत बुबाग्रानि दागि मुंबाय जों तिनि फाइका जों तिनि 10टा बिसियाव जों एकलगे तिनि जों गोरै नुखुं सुगिया नुखुंनो जों माइरं 10 केजि खिरिखा जों कुनो जाति कायसे गैया जत जाति जों मुस्लिमनो बाखा त्रिपुरा रियां जमातिया देबरमा जों जत जातिनो जों जन किसा किसा जे चुंमानि जोंनि टिप्रा मथा हयते जों बागलायखा जों आशा खायो अ आगस्ट मास जत जागानो बथायगे गोरै कांगाल जागारगो जत जोंनि गाहाम जे आसुकजाक थांनाय बरबो जानिजार कन्स्टिट्युएन्सि बा जानिजार एरियाव बाखागे खूब जानाय कारण नमो चिनि तेयारि माइरं जरा चिनि फरबक साब डिभिजन खबजागो आबोदतो गे जों तेयारि माइरं जरा जों मालायो आबोक जों फेक्साव जों 24 कुइन्टेल माइरं अ 20 तारिख बिसिम जों बांनाय माने जों ताबुक 12 कुइन्टेल बाखा तिनिनि सालो गे खनानि सिमिं जों बागफिनाय ते 12 कुइन्टेल जों कन्टिन्यू 20 तारिख जरा जों बांनाय अबनि परे जों ते 20 कुइन्टेल टोटल 2 टाइम के बागफिनाय जों आब्रु जारा थगिया खरगनोबो जों बांनाय गाबनि बागै सावो जों हामबायरानाय सिनि महाराजानो बिनि दागि मुंबाय जों खुद मालायखा मालायनो जों सागाजे जों हमथायखे खानि बागदि गोरिब बरनो बागदि खूब काम बबा चिनि हा बबग्रा सागा जों बनि स्टेप नावनो जों फायगा जों टिप्रा मथा जों कुनो जाति बेदा बेद खाया आनि कखे जों जत धर्म निरपेक्षके जों दङ जों जाति निरपेक्ष जों समानके जों खायनाय आनि अर जमातियारि आं त्रिपुरा मग लुसाय चाकमा करै समान माने समान हायसे हमथायखे जों मा खायनाय दिनै आनि करै समायाव नों मा जानाय निनि करै समाय आं जानाय जों बथायखे जत मिलै
gang especially chini TWF ni president chini borom ganang jak chini Shuklarani madam no ang khub hambairnai borok ke madam no bo hambairnai borom no aro arrange khlaika mane chini leader of borom sarmani log log paro jotto no arrange khai oro ready khlaiman bagi elai no khaksang ka